खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जुथुमाया सोलिगासिनो दं आरो बे मिरु बर' थुनलाइ आफादनि जुथुमायाव मेघालय रायजोनि बारग' रायजो बेंगिरि रन्जित शेखर मोसाहारि बिथाङा मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जुथुमायाव बाहागो लानानै बर' हारिनि बागै गोबां मानि बेसेन गोसा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथां बारग' मेघालयनि रायजो बेंगिरि रन्जित शेखर मोसाहारि बिथाङा फोरमायोदि थांनाय 50 बोसोर सिगां बर' हारिनि थासारिया माबोरैमोन, बर' हारिनि गेजेराव माबायदि दाङाबाजि सोलियोमोन आरो जोंनि ओनसोलाव आरो गावनि न'खरावनो फैनो थाखाय गियोमोन आरो गोबां मानि बाथ्रा फोरमायदों जेराव थांनाय गोलाव समाव बर' हारिनि गेजेराव जाबायदि थासारिमोन नाथाय दा 50 बोसोरनि उनाव दिनैनि सानाव नाथाय बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जेबो गैला, गोबां जौगाबाय, बर' हारिनि गेजेराव गोबां मानि जौगाबाय आरो फैबाय थानाय समाव मुलुगनि गेजेरावनो बर' हारिया मोनसे सिनायजानाय हारि जानो थांगासिनो दं होननानै बे समाव गोबां मानि बाथ्रा बुंदों मेघालय रायजोनि रायजो बेंगिरि रन्जित शेखर मोसाहारि बिथाङा फोरमायदों दि थांनाय गोलाव बोसोराव बर' हारिनि गेजेराव गोबां मानि जेंना दंमोन, गोबां मानि जेंना जेंसि, गोबां इनाय बानाय, गोबां मानि जाथावै थासारि जानानै थांबाय नाथाय आथिखालाव बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि नंलिया, बर' हारिनि गेजेराव गोजोन फैबाय, खौसेथि फैबाय, जौगानाय फैबाय होनना बुंदों आरो फैबाय थानाय समाव बर' हारिफ्रा बेफोरबायदि जुदि मावलांबाय थानो हायो अब्लानिया फैबाय थानाय समाव बर' हारिया मुलुगनाङैनो मोनसे सिनायजानाय हारि जागोन होननानै रोखा फोरमायदों रन्जित शेखर मोसाहारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जुथुमा हाबाफारियाव जाबायदि नुफैदों गोबां मानि गोजोननाय फोरमायदों, जाबायदि गोबां मानि एक्साइटेड जादों होननानै बिथां रन्जित शेखर थामहिनबा मेघालयनि बारग' रायजो बेंगिरि रन्जित शेखर मोसाहारि बिथाङा फोरमायो। दानिया फैदो बिदिब्ला रन्जित शेखर मोसाहारि बिथाङा बर' हारिखौ लानानै फैबाय थानाय समाव माबायदि बर' हारिया जानो थांगासिनो दं आरो 50 बोसोर सिगां बर' हारिनि थासारिया माबोरै गुलाय गुजायमोन आरो आथिखालनि जाबायदि थासारि आरो बे थासारिया माबोरै बिथांनि खुगानिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। गोदान एक्सपिरियेन्स बेयो ओरैबायदि बर'फोरनि जे उत्साह नुबाय आङो, बर' रायजोनि हौवा हिन्जाव जेसेबां बहाय उत्साह देखायबाय दिनै बर' साहित्य सभायाव, बिदि जुदि जों उत्साह देखायजोबनो हायोब्ला बर'फ्रा जेरावबो बर'फ्रा एखेबारे उन्नत मोनसे जाथि जानो हागौ, मस्थ' मोजां जाथि जानो हागौ। दिनै बेवहाय जेसेबां नुबाय आं एफा बुरजा मानसिफोरबो खामानि मावनाय, गावबा गाव खामानिखौ मोजां मावजोबदों बयबो माने थिना लाब्लानो मावो, गावनि खामानिखौ मावदों, बयबो मोजाङैनो मावदों। भेरि साक्सेसफुल मोनसे माबा जाबाय बियो, हिउज मिटिं, गिदिर मोनसे मिटिं जाबाय बियो। बेबायदि जुदि जों समाजखौ सालायनो हायोब्ला बर'फ्रा जोंनि भबिष्यतआ मस्थ' उज्जवल जागोन जों। आङो खुब एनकारेज मोनबाय दिनै फैनानै बेवहाय जे बर'नि फिउचारा मोजां जों उन्नत मोनसे जाथि जानायनि लामायाव जों दा। बेनि उनाव मा बुंनो सानो नंगौ जोंनि बर' हारिया मोनसे सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन अफ आसाम स्टेट, सानसे समाव थारैनो बड'लेण्ड स्टेटखौ मोनगोन नामा सार? बिदि बुंनो सानो बेखौ बुंनाया दिगदार, खिन्थु बर'फ्रा माने नोंसोर नाय 50 बोसोर सिगाङाव जों बर'फ्रा जेबायदिमोन दा बै बर'फोर नंला जों दा माने मस्थ' एडभान्स जाबाय बर'फ्रा आरो बेनिफ्राय जोङो अनेक खस्थ'नि बिथोराव जों फैबाय। दा जोंहा इन्सारजेन्सि दंमोन, गावजों गाव जुद्ध नांलायनाय दंमोन, दस्रा जुद्ध नांनाय दंमोन, अनेकखिनि भायलेन्स दंमोन बड'लेण्ड एरियायाव। दा दिनै जोङो सान्तिपुर्ण मोनसे भाबाव दङ आरो नैबे भाबखौ लानानैनो, नैबे अबस्थाखौ लानानैनो जोङो जा प्रग्रेस लामायाव जों थांनो हायो। दा जोंहा भायलेन्स गैलिया बड'लेण्डआव। सिगाङाव माने ओरैबायदि भायलेन्स दंमोन जे जोङो माने न'आवनो थानो गियोमोन, जोंनि न'आव जों थानो गिनाय बायदि मोनसे परिस्थिति दंमोन। दा बे गैलिया जोंनाव। दा सान्तिपुर्ण गासिबो जेरावबो जेराव बर' एलेखा दं बेवहाय बिटि एरियायाव जाथों, दस्रायावबो जाथों, बर'फ्रा सान्थि भाबै रायजो जागासिनो दं। दा बे सान्थिनि सुबिदाखौ लानानैनो जोङो मस्थ' आवगायनानै थांनो हायो जोङो। माखासे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों माबाफोर मेन इस्युस मेन इस्युसआ जे बर' साहित्य सभा, बर' थुनलाइ आफादा साननो खुब दरखार जे भाषाखौ जों बोरै इमप्रुभ खालामनो हायो।
बर' भाषा माने दाबो इमप्रुभ भाषा जायाखै जोंना अनेकखिनि जों माने शब्दखौ दाबो जों नागिरना मोना माबायदि एक्सप्रेस खालामनांगौ आरो बेल' नङा जोंनि उच्चारणफ्राबो माने मोजाङै जाया उच्चारणखौ मोजाङै खालामनो हानांगौ जिखुनु भाषा जों रायलायोब्ला उच्चारणखौ मोजाङै खालामनो हानांगौ बे बर'आवबो जोङो बेखौ खालामनो हायाखै बेखिनिखौ जोंहा खालामनो दरकार दा बर' थुनलाइ आफादा बेखौ खालामनो खुब दरकार salah sendiri kalau kami yang di Raja Denor, mereka bang, mana beberapa mana intelligent persons pra, mana boro hari ko boro sud. बर' पियरखौ माने गोबाव लागोन समाया पियर बर'खौ आंथ' रायलायनो हाखाया आंबो बुजिनाय नङा रायलायोब्ला दा बेखौ मोजाङै फोरोंनांगोन मोजाङै शुद्ध खालामनांगोन आरो भाषाखौ नाय नों दा प्रत्येक भाषायानो मिक्सआप जाजोब्बाय नों जुदि एसामिसबो रायलायो नोङो दा बेंगलि रायलायो बा हिन्दी रायलायो समय दस्रानि भाषाबो हाबफैयो नङा होमबा इंलिशनि भाषा इंलिशनि वार्डबो हाबफैयो दस्रा हाबफैयो दा बर'फ्राव बर'नि भाषायाव बे बुरजासिन दङ असमिया वार्ड थायो इंलिश वार्ड थायो शब्दफ्रा थाजोबो मिक्स जाजोबो आरोखि बे माने बेखौ जोङो मोजाङै सिन्था खालामनानै जोङो आसल गोदान वार्ड लाबोनांगोन बेखौ इउज खालामनो हानांगोन Thank you, sir. थेंक इउ